गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ APSC आनजादाव उथ्रिसारना बर' हारिनि गोग्गानाय लाबोनाय दैथुन औवारि बिथांखौ बन्सुआ बरायदों। क'क्राझार जिल्ला बड' नेशनेल स्टुडेन्ट इउनियन सुंदयै बन्सुआ दिनै दैथुन औवारि बिथांखौ गावनि न'आवनो APSCआव पास जानायखौ बरायदों। मुलुगनि गोहोगोरा हादरनि हादरगिरि ज' बाइडेना व्हाइट हाउसआव सोरांनि फोरबो दीपावलीखौ फालिदों। हादरगिरि ज' बाइडेन आरो गिबि आइजो बिथांनि अनसुलि बिजय जिल बाइडेना जेवारि फोजोंना दिवालीखौ फालियो। बुहुमनि बयनिख्रुइबो बांसिन मेसेज शेयारिं एप WhatsAppआ माखासे समनि थाखाय बन्द जादों। मुलुगनाङैनो WhatsAppआ बन्द जाना थादों। 12:53 रिंगानिफ्राय बेलासिनि 2:15 रिंगासिम हरखाबै बन्द जादों WhatsAppआ मानि थाखाय बन्द जाखो दासिमबो बेनि गुबै जाहोनखौ मिन्थिनो मोननाय जायाखै आरो बेनि सायाव जेबो फोसावथिखौ नुनो मोनाखै WhatsAppनिफ्राय। WhatsApp बन्द जानायाव बाहायगिरिफ्रा गोबां हालाय हाफाय जानायखौ नुनो मोन्दों। सोरांनि फोरबो दिवालीयाव बर'लेण्ड मुंनि दिवाली पड़का एटम बमखौ बाजाराव नुनो मोन्दों। बर'लेण्ड चकलेट एटम बम मुंनि दिवालीयाव गावग्रा बम दिहुनदों गंसे दिवालीनि एटम बम बानायग्रा कम्पानिया। सोरांनि फोरबो दिवालीयाव भारतजों लोगोसे बुहुमनाङै बम गावो आरो जेवारि ममबाति सोरां लागायो। मिथिनाय बायदिब्ला बर'लेण्ड एटम बमखौ सोनाब बेंगलाव दिहुनदों। दायो बे बमखौ गोबां गावनाय नुनो मोन्दों। हाग्रामा महिलारनि BPF सरकारनि BTC आमोलाव लुफुंजानाय सा सानजा भारतनि गोग्गाथाव बाक्सा जिल्लानि काराजन मुसुफ्राव थानाय इन्टिग्रेटेड टेक्सटाइल पार्कआव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारी बिथांमोना नागिरहैदों। टेक्सटाइल बिफानाव गोबां मावख'गिरिफोरजों लोगोसे ट्रेनिफोरखौ सोनानै थानो हानायनि राहा खालामना होनो थाखाय पार्कनि बिथाखौ जौगानो सरनाय जायो होनना मिथिनो मोननाय जायो। बिटिआरनि समायना बायदि मैया टेक्सटाइल इन्डास्ट्रिफोरखौ साबसिनै जौगाहोनानै आसामनि बायजोआवबो जौगाहोनो थाखाय साख्रिनि अनजिमा सोरजिनाय आरो बिटिआरनि बायदि मैया हारिमुखौ जौगाहोनो थाखाय बिटिआर सरकारा राहा लादों होनना प्रमद बर'आ फोरमायथियो। दीपावलीनि समाव बम गावनायाव सांग्रांथि जा। बम गावना खैफोदाव गोग्लैदों सासे बर' फिसाया। ससियेल मिडियायाव बम गावनायाव सांग्रांथि जानो बयखौबो खावलायदों। बिथाङा दिवालीनि समाव खुगायाव लाना बम गावना खुगायाव बमा बेदर जाना खैफोदाव गोग्लैदों। फुजायाव माने आं एटम बमाखौ खुगायाव लानानै ओरै फोजोंनानै ओरै गार'गौमोन रखम आरो इयावनो बेफ्रुना होदो। रायजोफोर आं नोंसोरखौ खिथाखाबाय माब्लाबाबो बमाजों दा गेले आरो दा इसोर आं बमानि आवाज खोनाबानो गिग्रासो जाबाय। बोरैबा दोलाबथारदो संनो दोलाबदो एकदम लेथ्राथार जादों। गवालपारायाव सोलिफु बुब्लियाव गायसनजानाय खोब चर्चा जानाय मिया मिउजियामखौ गवालपारा जिल्ला खुंथाया सिल खालामबाय। दिनै रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया खौरां बिजोङाव मिया मिउजियामनि सायाव गोख्रों राहा लानायनि बाथ्रा बुंदोंमोन। बेनि उनावनो जिल्ला खुंथाया रायजोनाङै गोबां दान्थे बिदान्थे जानाय मिया मिउजियामखौ सिल खालामो। बांलादेशआव गोबारै अखा हानाय साइक्ल'न आरो सुनामिनि गिदिंहरनाय बारा गाज्रि गोहोम गोग्लैदों। भारतनि सा सानजा रायजोफ्रावबो सांग्रांथि होदों सरकारनि फारसेनिफ्राय। आसामावबो जानो हागौ होननानै सांग्रांथि होदों बोथोर बिगियान बिफाना। बांलादेशआव गोख्रों सुनामिजों सा 7 सुबुंनि जिउ खहा जाबाय होनना मिथिनो मोन्दों। दिनै बोसोरनि जोबथा सूर्य ग्रहण 2:29 रिंगानिफ्राय आइसलेण्डआव गोहोम गोग्लैदों। बे सूर्य ग्रहणा भारतआव बे सूर्य ग्रहणा जागायो बेलासिनि 4:29 रिंगानिफ्राय। बे सूर्य ग्रहण एबा सान मन'नाया बेलासिनि 5:42 रिंगायाव जोबथाहैयो। 1 घन्टा 45 मिनिट सम सूर्य ग्रहणा गोहोम गोग्लैयो भारतआव। इउरप सा सानजा आफ्रिका खोला सानजा आफ्रिकायाव बे सूर्य ग्रहणा गोहोम गोग्लैयो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। म्यानमाराव गिलु बालु एयार स्ट्राइक। म्यानमाराव सान्थ्रिनि गाग्लोबनायाव देंखोगिरिफोर आरो रिंगु दामसाफोरजों लोगोसे 80 सुबुंफोरनि जिउ खहा। मोनसे देंखोथिलियाव हरखाबै म्यानमार सान्थ्रिफोरा अख्रांनिफ्राय एयार स्ट्राइक खालामो। बे जाथायजों गोबां सुबुंफोरा जिउ गोमायो आरो गोबां सुबुंफोरा जोखोम जायो। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।